लागाव नै शुटिं लाग्रा जायगायाव सफैबाय माथो जों थांगासिनो मुरखंसेलेक मोननोसै नै ट्रेनजों बरियाना जायगाया माय गड नै नों दा अरुणाचलनि फोथाराव बेरायफैगासिनो बिराद डेन्जार जायगायाव फैगासिनो जों थांगासिनो बबा जाहाजजों थांगासिनो जों माने केम्प दङ गंसे बेसिम थांगासिनो माने जों दुब्लिखौ नायनो नागिरदों आरो ना थांगासिनो दा नायबाय था बहुद माने बिदि खिथि खालामो आरो बे जाबाय अरुणाचल प्रदेश आगान होफैबाय दिनै नायलांबाय था बेरायगासिनो जों नै लामाफ्रा ओरैबायदि आरो भिउआ नायबानो जाबाय भिउआथ' बिराद मोजां बेयाव माने हाजो गैया बेयाव माने गामिसो नालाय गासिबो गायग्रा हा गोजा बांसिन आरो होमबाबो बिराद मोजां नांदों माने दाबो रिजार्भफोर बायदि मोनो आरो ना जायगाखौ नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जों बिदिबा थांबाय थानि चलो नै जुलना दालां दंमोन जोंना बैखौ जों मोजां सिनायदों ना नैबे खुन्था गायनाया बे जुल दालांसोमोन आरो ना बे माने बायबाय दा दालाङा नै अरुणाचलनि दालाङा माबायदि जायो नायलांबाय था नंगौ आरो बे जाहैबाय दै गोबां दै दङ माने फिसा फिसानो बिराद ना मोनो जाहैदों बेयाव साबानो लाङि साबा लाङि फुल दालां माने बबाया गोदो बेयाव हालेवनो थांफैखांबायमोन नालाय बे बेरायनो लाबोदों आरो आंखौ दा देखायगासिनो नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम होमबासो भिडिअआ इन्टारेस्ट जागोन आरो अरुणाचलनि गासै माबायदि थायो माबायदि जायो माबायदि लोङो गासैखौबो मिन्थिजोबगोन दायो जोङो थांगासिनो दाबो मोनाखै गोबां माने बिदिनो मोजां मोजां जायगा दं माने बिसोरनि फोथारफोरखौ नायदो हाग्रा ग्रोम ग्रोम दाजोबो रिजार्भफोर बायदि मोनो आरो माने न'आ बबावबा थायो हाया बेसेबांबा गोजान गोजानावसो माने बिसोरना दखल आरो फोथार गेजेर माने गिदिर गिदिर बरिंनि सलार बहायनानै दा नायलांबाय था जों थांगासिनो चलो बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो जागाव लागावलांबाय जांग्राव पार्टिया लोगोफोर औवाबारि हाबगासिनो जायगाफ्रा एकदमबारे डेन्जार गिथावनासो नुयो थांगासिनो ओरैजाय जों किट बुस्थु मोनसिगोन दसेनि उनाव जों माने किट बुस्थुआव जोंहा आबौ दङ बेयावबो हाबगोन नायलांबाय था दैयानो दै माने बेसे नायनो नाला कि नाला बाम्पार पानियासो रे मबाइला बोरैबा दैयाव गोलैबा सेस गासैबो बिराद मोजां दैफ्रा गुसु आराम बहुत बढ़िया है नायाथ' ना दैयाव नायबानो नुयो जोंनि हमना जाजोबसिगौ बेखौ नै लोगोफोर नायलाय नोंसोर माबायदि थानांगौ जायो माने आबाद मावग्राफ्रा आरोना सोरबा मालिका माने मोजां बानायनाय बेबायदि बानायो नायलांबाय थादों भिडिअखौ नायदों बै न'खौ नुदों बेबायदि लांदां बेराबो गैया आरो नोंसोर नायलांबाय थालाय बेबायदि थानांगौ आरो हालुवाफ्रा नायलाय मोजां नायलाय लांदां माने उखुमल' दं ओमफ्राय बैसां न'सो आरो बेयाव थानांगौ जायो मोनसे
दा थांगासिनो भिउफ्राबो बिराद बरिया गोथां गोथां आयो ओमफ्राय लिखिद बुस्थि मोना जादों बे दंफां बारिया बिराद समायना आरोना जायगाया आरो दा नै अख्रांखौ नायबा बायदि अखा ज्रे ज्रे हागासिनो होमबाबो बेरायनायखौ गाराखै लागाव फोथाराव नायबाथाय माने नै बायदिल' केम्प नुगोन आरो बेयाव सोब माने आबादारिखौ लाबोनानै दोनफैजोबो आरो नै बायदिल' केम्प बेलेग गैया फुरा लामाया हाग्रा हाब्रु गोजा लामाया माने खोनाय अन्थाइनिनो गोजा होमबाबो माने हाग्रा रज'बो बारा थाबायाना बिसोर बोथोराव खनसेल' थाबायो खेथिबाल' बेफोरबायदिल' नुगोन आरो जेराव नाहर नों फिसा फिसौ न' नुजोबगोन ओरैबो नाहर ओइबो थिं नुहुरनाया केमेराया अखा नांनानै ब्लार जाबाय नायलांबाय था जायखिजाया फैयै फैयै जोंखियाव नुबाय आरोना ओमफ्राय नै फोथारा एकदम बेनो आरो ओमफ्राय नैजियाव थानांगौ नै बिदियाव थानानै माने हालेवनांगौ बेयावनो थानानै मा हालेवनाङा आलिल' दाननांगौ आरो ना आलि दाननाय आलि खोनाय ओमफ्राय गैला आरो बेनिफ्राय बेखौ मावखांबाथाय गबाय हालेवनांगौ दरखार गैया ट्रेक्टरानो हालेवखायो आरो ओमफ्राय बेबायदिनो थानांगौ बैसां दं बेरा गैया एकदमबारे बिदियाव थानांगौ आरो जाबाय ओमफ्राय जों दा दसे थानानै थांफिनसै फाइनालि बबानि मालिकनि माबाखौ नायफैबाय केम्पखौ दासो गोदान माने हाग्राखौ साफा खालामदों आरो ओमफ्राय उनाव साफा जागोन साननैसोनि उनाव ट्रेक्टर सोसिगोन नालाय ओमफ्राय दायो जों दसे थानानै थांसै भिडिअ नायलांबाय था आरो जों बेलेग जायगायाव थांबावगोन भिडिअआ बिराद गोलाव जागोन भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय मोनफैबाय भिडिअआ दिनैनि गिदिंनाय भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों जाथों